गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खनसेबाव गोजोन हामग्लायनाय जासिहरबाय। जोङो दखानखौ एसे आपग्रेड खालामबाय, जेराव ससमा, घड़ी, मबाइलनि गोबां एसेसरिजजों लोगोसे ब्लुटुथ स्पिकार, ओमफ्राय जेरक्स, फट' प्रिन्ट आउट बेबायदि जोङो एड खालामबाय। जोंहा जिहेथु दखाना मबाइल रिपेयारिं स्पेसियेलि, अब्लाबो जों खायसे नांगौ जिनिसफोरखौ एड खालामदों। नैबे जादों आंनि फंबाय, बिथाङानो मबाइलफोरखौ रिपेयारिं खालामो। जायफोर मोदैबारि आरो भकतपारानिफ्राय स्पेसियेलि नायदों, नोंथांमोना मबाइलनि जायखिजाया प्रब्लेम्सफोरखौ जोंनि गेजेराव लानानै फैनो हागोन। जों जेसे हागौ फाहामनानै हरनो नाजागोन खम दामावनो। दा गोजाननिफ्राथ' फैनो हानाय नङा नालाय, खाथिनिफ्रा जायफोर नायदों नोंथांमोना फैनो हागोन। जिहेथु जोङो सेकेन्ड हेन्ड मबाइलबो लाबोयो, नोंथांमोना सिगांनि भिडिअखौ नायदोंब्ला नुदों जोंहा प्राय जोब्बाय सिगां लाबोनाय स्टकआ। दायो जोङो दुर्गा फुजानि सिगाङाव फुल स्टक लाबोगोन। जायफोरनो सेकेन्ड हेन्ड मबाइल नांगौ, नोंथांमोना जोंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।